18 तारिख आगस्टनिफ्राय बिटिसिनि साब डिविजन लेभेल तथा जोंनि बिपिएफनि डिस्ट्रिक्ट लेभेल 10टा मिटिं खालामनो थाखाय जों जा साखाफारा जादों। बिनि गेजेराव जोङो दिनै थाइखाजरायाव 7 दिन 7 बार 7 खेबनि मिटिं सोलिगासिनो दं। जिथु जोंनि बिपिएफनि प्रति जिथु रायजो राजानि बिसास आस्था आरो जोंनि फारसे जिथु समर्थन जिथु रायजोनि समर्थन बे समर्थना एकदम बिराद मोजां आरो बिराद रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावनो फोथायनानै दं आरो बिपिएफखौनो समर्थन होनानै दिनै खामानि मावनो थाखाय साखाफारा जानानै दं। काउन्सिल सरकाराव मोनसे समस्या जाबाय थादों दायो सार जे दुलाराय आसामावनो साख्रि थिसनथाइनि गेजेरजों जे मोनसे समाव नोंथांमोननि सरकार थानाय समावहाय टारगेट फरगेटखौ इन्टारभिउ होनायनि गेजेरजों थिसनथाइ होनो नाथाय दिनैहाय बे परिस्थितिबो गैयि थासारियाव दङ। बिनि सायाव नोंथाङा सासे बेरेखा दोलोनि सासे नेता हिसाबै मा बुंनो सानो? बेखौथ' जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों आरो बिथांमोननो जोङो आगोलावबो अबगत खालामदों जे भेकेन्ट जानानै थानाय जिथु 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बे 4th ग्रेड आरो 3rd ग्रेडनि जिथुनाखि सेंसन फाइनेन्सियेल सेंसन एसआइअनि जिथु क्षमता बे जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आखायावनो दङ। दा गतिके भेकेन्ट जानानै थानाय एक्जिस्टिं जिथु 3rd ग्रेड 4th ग्रेड भेकेन्सि बे भेकेन्सिखौ थाबैनो सुफुंनांगौ होननानै जों दाबि खालामबोबाय थादों। खिन्थु बिथांमोना खुनु केयारखौनो खालामाखिसै आरो दिनैहाय बे बिथांमोना 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि जे आरो थिसनबावनो हागोन जों बेखौ आरो भबिष्यत नुहुराखै। बिथांमोना दाफुंजों जे सिआरबि नोंसिनि दिनाव दङ सिएसबिखौ दानो सिआरबि खालामबाय बेवहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो चेयारमेन बाखि एलाइट डिपार्टमेन्टनि सिएसडिफ्रा मेम्बार बिदिनो आरो बे बेसेबां हकियो दा बेथ' बर्ड जानो हाया। बर्ड जुदि जानांगौबा बर्ड जुदि होनोब्ला बेवहाय पाब्लिक मानसियासो चेयारमेन जानो हायो आरो बे सेलेक्सन बर्डनि जायफोर सोद्रोमा जागोन बे सोद्रोमाफ्रा गासैबो पाब्लिक एबा माने साहित्यिक समाजकर्मी रिटायार्ड अफिसारफोरनि माबाफ्रासो जानो हायो आरो पाब्लिकफ्रासो जानो हायो। खालि मेम्बार सेक्रेटारियाल' माने डिपार्टमेन्टेल जिथु सेक्रेटारि जिएडिनि जाय सेक्रेटारि बे सेक्रेटारिया मेम्बार सेक्रेटारि जानो हायो। दा बेखौथ' जोङो सेलेक्सन बर्ड होननानै बुंनो हाया। बेथ' अफिसारफोरनिसो बर्ड। अफिसारफ्रा बुर'क्रेटफ्रा माब्रै 3rd ग्रेड 4th ग्रेड भेकेन्ट जानानै थानायखौ बोरै सेलेक्सन खालामनो हानायनि मा अधिकार दं? बिटिसि एकर्डखौ मोजाङै फरायथों। बिटिसि इलेक्सननि माबा एकर्डनि जिथु एमअइउ आरो लोगोसे स्टेट गभर्नमेन्टनि WPTBCनि जिथुनाखि मेमरेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं जिथु अफिस मेमरेन्डाम बे अफिस मेमरेन्डामाव मा लिरनाय दङ बेखौ मोजाङै नायथों। खुनु अफिसारफोरनि सेलेक्सन बर्ड जानो हाया आरोखि बे एकदम फेख' बावना बे जोंखौ थगायनायनि बादै जेबो नङा जास्ट फेख' बावना आरोखि। जोङो नुनो मोनदों सार माखासे बिटिसिनि जायगा जायगा दाब दाब बिसिडिसिफोरनि सिङाव थानाय PMAYGनि न' लुफुंनायाव जाख्ल'नाय माखासे नुदों नांगौ बादि होनांगौ मुवा बेसादफोरखौ बिथांमोना होफुङाखै बे बिथिङाव नोंथांमोना बेरेखा दोलोनि जानानै मा बुंनो सानो? दा बेरेखा दल हिसाबै बाल' नंला जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोङो दिनै जायफोर अफिसारफ्रा बे आसनिखौ मावफुंनायनि दायथ'आव दङ बिथांमोनखौ जों लोगो हमनानै जोङो रायज्लायदों। बिथांमोना फुललि माने खोथाफोरखौ दोनखोमानानै जोंखौ रायज्लायदोंब्लाबो जों प्रेक्टिकेलि नायबाय जे बिथांमोना जि भाबै माने मडिफाइड इस्टिमेट दङ प्लेन इस्टिमेट बेबादि रोखोमै खामानि मावाखै। आङो दा रिसेन्टलि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि कालिफुख्रि BCDCआव आङो गंबा न' माने नायबोदों। बेवहाय आङो जुनियर इन्जिनियार सानै लोगोआव लाफानानै दा आं बिथांमोननाव रायजोफोरखौ लाफानानै आङो बिथांमोननाव इस्टिमेट आरो बिथांमोननि मावनांगौ जिथु हाबाफारि बेखौ रायजो राजानि सिगाङाव आङो बुजायना होदों। बिथांमोना होनदों जे प्रथमै माबा मा होनोमोनलाय
लिन्टेल होनांगौ लिन्टेल होनांगौ आरो बे लिन्टेलाव गंब्रै रड होनाय जायो गंब्रै रड होनानै माने लिन्टेल धालाय होनाय जायो बिनिफ्राय पस्टआव गंब्रै रड 10 mm रडजों माने पस्टखौ थिखोनाय जायो होननानै बिथांमोना बुंदों दा जोङो जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना बुंसेयावबो जाय दायथ' लानानै चेयारमेन मेम्बारफ्रा खामानिखौ मावदों बिथांमोना बेनिफिसियारिनि खोथाखौ खोनायालासेनो गावसिनि खुसि मथे मन मथे गोसो मथे खामानिखौ मावदों आरो रायजो राजाफ्रा इन्जिनियारनि सिगाङावनो बुंदों जे बहाय गंसेबो रड होआखै आरो नोंथाङा बुंदों बहाय 10 mm नि रड गंब्रै होनाय जायो नोंथाङा नायदो जुदि बहाय 10 mm रड बा 8 mm नि गंनै मानो जाखो गंनै मानो 10 mm जाखो गंनैया मानो माबा जाखो आरो बे माने लिन्टेल जिथु धालाय बे धालायाव रड होआलासेनो गारि बाला अन्थाइ सिमेन्ट होनानै बोरै धालाय खालामो बिदि बुंनायाव बिसोरो माने भुल स्वीकार खालामनांबाय जे सार आरो सेकेन्ड टाइम भुल जानाय नङा जेसेबां माने रड होआलासेनो माने न' लुदों ओमफ्राय 10 mm माने गंब्रै जेराव रड होआखै 8 mm होनानै माबादों बेखौ जोङो कमप्लिट सिफायजोबनानैबाबो जोङो गोदान लुफिननो थाखाय बेबस्था लागोन होननानै बेनिफ्रायनो प्रमान बेंक एकाउन्टआव माने बिथांमोना फैसाखौ माने गोदान बबेबा मोनसे बेंकआव बिथांमोना खालि सिगनेसारल' लानानै बेंक खुलियो बेयावनो फैसा सोयो बेयावनो उइद्र' खालामो आरो फैसाखौ बिथांमोना खरस खालामो डाइरेक्ट कुनु धरनर बेनिफिसियारिजों कुनु सम्पर्क गैया बेनिफिसियारिया कुनु माबाखौनो बुजिया बिथांमोना बेंक बबेहाय बेंक खुलिदों जेबो बुजिया खालि सिगनेसार लाङो आरो फैसाखौ आरो बिडिअफ्रा बुङो माने अफिसारफ्रा बुङो जे जोंनि चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ जों कुनुदिनबो जों खामानि मावहोआखै होननानै बुंदों खामानि मावहोआ होननानै बुंदों खिन्थु बै माने दिनैसो आइ भान्दारानिनि चेयारमेना माने प्रेस कनफारेन्स खुंनानै बुंदों जे गावनो फैसा बख'दों गावनो खामानि मावदों आरो आं बिदिनो मावबाय थागोन कुनु बेनिफिसियारिनि आखायाव आं फैसा गरसेबो होआ बेनिफिसियारिनो फैसा होयोब्ला बेनिफिसियारिफ्रा न'खौ मोजाङै लुआ होननानै गावनो स्वीकार लाबाय आरो बियो बुंबाय जे बियो पलिटिकेल बाहाय माने पलिटिकेलनि बाथ्रा थानांगौ दिनैहाय जिथुनाखि PMAY नि जिथु गभर्नमेन्ट इन्सट्राक्सन जे कुनु धरनर BTCनि PCDC चेयारमेन मेम्बारफ्रा एकाउन्टेबिलिटि नङा बिथांमोना एकाउन्टेबिलिटि नङा सरकारि भाबै खारन बिथांमोना गभर्नमेन्टनि नमिनेटेड बिथांमोना जुदि थाखा फैसा बहाबा केलेंकारि खालामोब्ला बिथांमोननि सायाव कुनु एक्सन लानो हानाय कुनु क्षमता गैया आरो PMAY नि जिथु इमप्लिमेन्टेसन बे इमप्लिमेन्टेसननि जिथु माबा बेखौ बेनिफिसियारिजों बिथांमोना एफिडेभिट खालामनायखाय बिथांमोना बिराद माने माबा आरोखि 2 नम्बरि खालामबाबो हमजायोबाबो बेनिफिसियारिसो हमजागोन 2 नम्बरि खालामदोंब्लाबो बदनामा बेनिफिसियारिसो जागोन होननानै गासैबो दायफोरखौ बेनिफिसियारिनो नारथ्रोदनानै दिनै दानि जिथुनाखि परिबर्तन सरकारनि चेयारमेन मेम्बार आरो ब्लक अफिसार CRS इन्जिनियार बिथांमोना खुब गाज्रि रोखोमै खामानि मावगासिनो दं जों बेखौ माने स्ट्रंलि प्रतिबाद खालामबोबाय थादों आरो जों खालामलांबाय थागोन आसाम सरकारा मडिफाइड जि एस्टिमेट मडेल जिथु माने एस्टिमेट ड्रयिं दङ बे मथे जाहाथे साफ्रोमबो गरिब मानसिया बे ड्रयिं मथे न' मोननो हायो आरो गरिबनि गोसोनि लुबैनाय मथे बा ड्रयिंनि मथे जाहाथे न'आ लुफुंनाय जायो बिनि थाखाय सरकारि बेबस्था लानो थाखाय जोङो माने खामानि मावलांबाय थागोन आरोखि